Tasu ating sayang malabi ya. Kelas 9 na 10 tayo ya. Ang jam tu. Tasu ating. Hello logofer, welcome back to my YouTube channel. I'm Gaurav vlog logofer. So logofer ang room of sopi lebar na noni bai ke transfer jana ni mun pi lebai biao. Sanai seni thakai arena amfrai. Dino amfrai ja jongo मैगं लायनो थांहांगासिनो arena. Amfrai खारगासिनो नालाय ना माने बिराद गोबावनि उनाव माने जसनाखौ लोगो मोनदों आरोना जों एग्जामनि उननिफ्रायनो लोगो मोनाखैमोन आरो बेबो रुमाव फैबाय आरोना जोंना एग्जाम जाहांबावदों नालाय दा बेखायनो फैबाय आरो नै हाथले हाथले फै नै जसनाखौनो बेसेबां गोबावनि उनावसो लोगो मोनदों नुवाखै मालाय न'आव थाइथाइ जा गुफुर जानानै दं आं गोसो नै हाय थुथु कानालाय आंनि जुथाबोनो ओरैबायदि गोबाव जाबायमोन मानोना जों गोबाव जाबायमोन ना लोगो मोनाखैमोन माने एग्जाम जाहांदों नालाय दा बेबो फैबाय आरो रुमाव ओमफ्राय आंबो दिनै फैबाय नालाय दिनैसो लोगो मोनदों मेथाइ जासिगोन दा नों आंखौ दाय मा जाहोगोन ना जसनाया मेथाइ ज' थांबाय थानोसै मा मेथाइ जाहोयो दाहाय नों देखायनोसै आरोना नोंसोरनो ओमफ्राय मानै फैगासिनो भिडिअ खालामनो नायगासिनो बिसोरो लाजिनानै जोंखौ थिनहरग्रोबाय आरो सिगाङाव बिसोर ओंखायनो जोंहा सिगां सिगां फैबाय आरो आंबो जौदोंना नुवाखैसे समान समान जालायबाय वा गावआ गोरान रानथारना इयो रानथिंथिंथारनि ओंखायनो मालाय गोजौथार नुयो जा गुफुर जाबावबायना नोङो नि जायाखै आरोथ' नै जा साफा नुखादों आंथ' माबा जाबाबो सानफ्रामबो जायो बुंलायबाय नालाय बरिया नुदों नों मन्दिरखौ स्रां स्रांथार नुयो एबसु फिसा आरो मानैखौ नाहरलाय सामफ्रामबो गारि सालाय गारियाव बेरायै एखे मानसिया माने मति जालायलांबायना बेखायनो दिनै थाबायलायनोसै जों सानैसो पुरा सानैसो थाबाथाय थाबायबाय थाखायो माने गारिबो गैखायामोन जेबो कलेजाव थांबाबो खमैबाबो जोंनि कलेजा जोंनि रुमनिफ्राय माने 3 किल'मिटारानो जायोफ्रामोना 3 किल'मिटारनिफ्राय एसे खम जायो आरोना जों एसेबां थांलाय फैलाय सामफ्रामबो थाबायबाय थायोमोन माने एसे फिसा जालायबायमोन आंबो ओमफ्राय दा आरो लकडाउन ओमफ्राय कलेजानो बन्द जानानै एखे न'आव जायै आंबो मति जालायबायमोन मालायनि होमबाबो फिट दंथारो आरो ओमफ्राय कलेज खुलिफिनबाथाय एसे फिसा जाफिनसैलै आरोना सामफ्रामबो थाबायखायो माने जों ओरैबायदि कनजुस गोजाखा मानसिफ्रा देन्जारनो कालार गोनां बायदि जा मोजां नुखादों इनियाव माने फ्रि कर्स नायो फुटबलनि फ्रि कर्सनि माबा फोरोंदों आरो नायाव जा साबा नुदों खाथियाव नायनो नामा ड्रेसा गावबागाव ना जा मोजां नुखादों माने खाथियाव हिन्जावसाफोरनि टाइमिंआ बेलेग बयसफोरनि टाइमिंआ बेलेग हिन्जावसाफोरनिबो ना जा बुरजा बेलेग बेलेग जायगानि फैजोबदों ना इयाव इनि सापरि एरियानि आरो ना इफोरो जा बुरजा नुखादों नै फ्रि कर्सनि जों नायगासिनो ना सिमेन्ट सापरिनि बेस्ट रेस्टुरेन्टआ बेनो आरो बर' हटेल आरोना बेयो रेस्टुरेन्ट गावदां हटेल बेयावनो चावमिन मोजां मोजांखौ मोनो लाखांलायबाय आरो नै जा बुरजा हप्तासेनि जाहैबाय थालायनोसैलाय बेखौ जा दाम जाखाबायना मैगंफोराबो बायनोनो हाया बायबाय जानानै दुखिया जालायसै डेलि मार्केट आरो बेयाव डेलि जाबाय थाखायो हाथाय ओरैनो फुजानि बुस्थुफोरखौ मोनो आरो बेयाव लेखा केमिस्ट्रि जागायो केमिस्ट्रि प्रेक्टिकल केमिस्ट्रि प्रेक्टिकल बयो केमिस्ट्रि जों सापरिनि बे मोनसेल' दखान दं आरो मोजां माने बेयावनो सबखौ मोनजोबो आरो लेखाफोरखौ ओमफ्राय बेलेग गैया बेयावनो बयबो बायो आरो गिदिर गिदिरा जों मोनखादोंमोनब्रा वाव फुटबल गेलेग्राफ्रा मालाय टाइमाव सुटि जाबाय आरो इनै फैगासिनो लाइन उन्दैफ्राबो गेलेदों ना वा दा बरिया मोजां प्लेयार ओंखारजोबसिगोन आरो जोंनियावबो खालामदों सब जायगायावबो जाखादों खोमा दां मास मोनथामनि थाखाय फ्रि माने
Josnani मेथाइ बायना होनाया नै जा हरबाय जा होगोन होननानै ना जानोसै एबार आरो मा मा जेबो बुस्थु नांखाला दाना Đây này, nơi Sao rồi đây mới gì rồi mới nhờ Chốt này cần thấy ăn sữa là đang sữa nó aku boleh nggak ya? Gaure mai sitting culbul. Bari kurso, kurso di mana? Lain lah, hoi, le. Kurso di mana? Saya nak. Ini, kita kemana tu? Toko dengan tu juga. Angin kau mana? Lain dia. Mana? Kullo janai nui mande video mana? Dia kullo jagai mana itu tuh kayak ini. Beri kamera lagi. Bye. Stop banget. Alhamdulillah. Kamu jalan plan. Our Gaure mai is eating and going. Janai ke garna ya? Garna ya deh malah babu. Ini siru-siru kah? Cara mengurung pelabuhan ini menputar nih. Coba cikgu bawa cangga, malah katanya jangan tuh jipu dalam. Sanjang jangan jupin biasa aja ya ini ngomong tiga. Ngomong tanah ini fitur mencapai tapi jangan saya punya dia. Jangan lupa saya nama. Bagi ada lanan film pemit jalan baju sani jahan ayau di nih menjalan pemit hai. Ang sa akin to na, isi tiya zara dong na tayo, isi mga tiga zara. Na. Suku buta akin na ngayon. Manpala bala gitu. Manpala bayi, nanti video kalau mau makan dapet di sini kasih jom. Terus mau supaya bala ke first, so dia tak kisah saya. Kalau kau nak video, bye bye.